बाजारनिफ्राय जोङो कमलाखौ जोंनि बे दावधारा ओनसोलाव जोङो स्टक खालामो। बेनिफ्राय जोङो पारसेन्ट हिसाबै जोङो सेल खालामनाय जायो आरो। नोंथांमोना मा हिसाबै फाननाय जायो बेखौ माबायदि सिस्टेमै? जोङो बेखौ ओरैबायदि फाननाय जायो, जोङो केजि अजन जोंना नङा, जोंनिया माने पुन सिस्टेम जेरै 80 पिस थायो, 80 पिस थायो पुनसेयाव। बेयाव जोङो फानो, जोंनि माबाखौ नायनानै जों फानो आरो। जोङो 300 बा 350 बा जों 400 बा 300 गेदेर फिसाखौ नायनानै आरोना बेखौ जों कुवालिटिखौ नायनानै होयो फाननाय जायो आरो। बे जायगानि मुंखौ मा होनना बुंफोरमायगोन? जोंनि बे जायगाया जाहैबाय दावधारा कमला बाजार होननानै मिथियो, जेराव जोंना नांला भुटाननि जोंना एटाच बियो। नोंथांमोननिसिम माबा मोनसे कमला रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो खावलायहरनो लुबैयोदि जे जाय बिथांमोना बे जोंनि कमलाखौ, भुटाननि कमलाखौ बिजनेस खालामनो लुबैदोंब्ला जोंनि बे गुदामाव फैनानै जोंनिफ्राय माखासे कमलाखौ जोंनिफ्राय लांनो हागोन आरो नोंथांमोना जोंनिफ्राय लांनानै बिजनेस खालामहैनो हागोन आरो। जाय बिथांमोना बे जोंनि दावधारा कमला बाजाराव बे कमलाखौ जुदि लांनानै बिजनेस खालामनो लुबैदोंब्ला नोंथांमोना जोंनिफ्राय कन्टेक्ट लानो हागोन। जोंनि जानबुं नाम्बारानो जाहैबाय 9101701225 आरो खनसेबाव बुंनाय जादों 9101701225। नोंथांमोना जुदि नांगौब्ला बे जानबुं नाम्बाराव खौरां लानानै जोंनिफ्राय बे कमलाखौ लांफैनो हागोन।